Hello guys, good evening. Hi guys, खबरा माब्रै? दासान्दि गोबाव सम भिडिअ बानायालासिनो थानाया गोबां सम जाबाय। नोंथांमोनजों लोगो हमनो थाखाय फैदों। जानाय लोंनायनि सोमोन्दै सायाव आं सावरायनो सानदों। ओके लोगोफोर आं मोनसे बाथ्रा बुंनि आं मोनसे just wait. ओके लोगोफोर सेलायखाथि डिमापुर बालिसां बे बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआव होनना बुंदों। बेयावहाय खांख्रिखलानि एम्फौ खांख्रिखला दै खांख्रिखलायाव बे जाय एम्फौ जायोना बे बिलाइफोरखौ नस्थ' खालामोना खांख्रिखलानि आबादखौ नस्थ' खालामग्रा नैफोरबायदि माखासे एम्फौ थायोना स' बे एम्फौखौ जानानै सासे मानसि बोराया थैबाय आरो बिनि गेजेराव बेजोंनो बिनि फिसौआबो आं खोन्थानि नोंथांमोननो एसे नै नोंथांमोना नुगोना नुवाखैसो दा र' आं खमायना होनि एसे माबाखौ पावारखौ होमबाना सिनायगोन बायदि मोनदां नाय नुदोंना एसे लोगोफोर र' मोजाङै खोन्थाबावनां एसे लोगोफोर नाय ओमफ्राय नैबे एम्फौ नैबे नुदोंना लोगोफोर नुगोना नुवाखै कमेन्ट होबानो जाबाय बे एम्फौ नुदोंना स' गाइस बे एम्फौखौ जादोंमोन मानि थाखाय जादों रागा जोंनानै जे माने बे एम्फौआ आंनि आबादखौ आंनि खांख्रिखला आबादथिलिखौ नस्थ' खालामदों रागा जोंनानै जाबाय आरो मानसिया दिनै थैबाय मिथिबायना थैबाय आरो लोगोसे बे एम्फौखौ दांनायाव बिनि फिसौनि बिखुङाबो बेरलाबबाय नाय बिनि फिसौनि माबा बिखुङाबो बेरलाबजोब्बाय स' गाइस आं बुंनो सानदों जों बेफोरनि थाखाय माखासे मेडिसिन जों मोनो नङा होमबा जों बेफोरनि थाखाय माखासे मेडिसिन मोनो बे मेडिसिनखौ जों सारनानै होयोब्ला जों माने बे माने एम्फौफोरखौ जोङो सोखानो हायो जानांगौनि गोनांथि गैया अके आरो लोगोसे बे बोराया बुंदोंमोन कि गावनि हिनजावखौ बा बुरिखौ जाफानो आरो बे माने गथ'खौबो जाफानो थिनदोंमोन बाट बिनि बिबैया जायाखै नों जाग्रोदो स' बेयावहायनो बे बोराया थैबाय साननानै नाय बे एम्फौनि जाय एम्फौ बे खांख्रिखलायाव थानाय आं माखासे बाथ्राखौ बुंलांबाय थागोन नोंथांमोना खोनासंबानो जाबाय बे सामाजिक एम्फौखौ जुदि बिनि हासुदै बा बिनि नांनायानो जुदि नांनाय लोगो लोगो बेरलाबोब्ला अके जुदि नांनाय लोगो लोगो बेरलाबोब्ला अब्ला साननानै नाय बेखौ जायोब्ला बिनि उदैयाव मा जागोन खम देरफ्रुला जोबनाय माने खम बुला जोबनाय खम दोलाला जोबनाय जागोन दे आं नोंथांमोननिसिम खोन्थाबावनि र' मोजाङै नै नाय नुदोंना लोगोफोर कमेन्ट हो नुदोंना नुवाखै आरो बिनि गेजेराव एम्फौखौ नायनो लुबैदों नोंथांमोना नैबे एम्फौआ बेनो नुदोंना लोगोफोर नुगोना नुवाखै अके ओमफ्राय बिनि गेजेरावहाय गथ'नि महरा बेनो नै गथ'आ खांख्रिखलायाव जे एम्फौ बायो बे एम्फौ आं दानि देखायनाया बेखौ एवनानै जादोंमोन बे बोराया बे जादों जाहाथे बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआवहाय सालाकाथि आरो बिनि गेजेराव बेखौ जानानै बोराया थैबाय लोगोसे बे माने नैबे गथ'आ बे माने माबाखौ हमफादोंमोन बे एम्फौखौ आरो बे हमफानायावनो आरो बे माने एम्फौनि हासुनाय बा माने बिदैया नांनानै गथ'नियाव बेरलाबजोब्बाय मा बुंनो मिनिथावना बुंनो ना दुखु जानो मालायनि थैनायखौ नुनानै मिनिनो ना दुखु जानो आं बेखायनो बुंनो सानो जानाय लोंनायनि सायाव जों एसे नोजोर होनांगौ जानाय लोंनायनि सायाव नोजोर होनांगौ मिथिबायना जों जानला मानला बुस्थुखौ मोनो बेखौ जालाबायो माने साइन्टिस्ट बायदि जानो नागिरो जों मिथिबायना साइन्टिस्ट मोनसे साइन्टिस्ट अके दुखु जायो जाला बेफोरबायदि एम्फौ जायोब्ला नारें खमलाफोरनि बिगुरफोरखौबोथ' जायो जों दुखु जायो आबाद थिलि मावनाय मैगं थाइगं नङा होमबा स' बिनि मिनिङा जे जों बेखौ मोनथिया गारा बेबा मा एम्फौ बेखौ जायोब्ला जे मा जागोन जों बेफोरखौ मोनथियाला गारानो जायोब्ला नङा होमबा जे आं गोदान मोनसे इनभेन्ट खालामनि र' दिनैनिफ्राय बेखौ एवनानै जाजाग्रा जुदि जाजायोबाथाय अब्ला बेखौबो एवनानै जायो होननानै आं फोरोंनो बेबायदि टाइपनि जालांबाय आरोना बे बाथ्राया दा मिनिनो ना दुखु जानो मिथिबायना स' ओंखायनो आं एम्फौनि नामखौ मोनथिया बिनि एम्फौनि नामा मा नाम बाट आं नोंथांमोना मोनथिनो जानो हागौ बे एम्फौआ मा बाट आं बे एम्फौखौ मोनथिया बाट आं बे एम्फौखौ नुखांखाबाय आं नुबाय बे एम्फौखौ बेनो जाबाय एम्फौआ नै
आं नोंथांनि सायाव र' मोजाङै आरो स्क्रिनाव माबा खालामनानै खोन्थानि नै बेनो एम्फौआ मिथिबायना बेनो So guys जानाय लोंनायनि सायाव बेनो दाख्लैबावहाय आरो मोनसे क'क्राझाराव दतमायावहाय मोनसे मा लाभलि हटेल ना मा होनो बे रेस्टुरेन्ट लाभलि रेस्टुरेन्ट ना हटेल होनना बुंदों बेवहायबो माखासे सुबुंफ्रा माबानि क'क्राझारनि माखासे गयबारिनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि गयबारिनि माखासे सेंग्राफोरा जानायाव बेवहाय थैदों मिथिबायना सासे सुबुं थैदों आरो बिनि गेजेराव सानै दंबावोमोन बिसोर मा जाखो आंथ' दाबो मिथिया बिसोर आंखौ भिडिअ बानायनो हरदोंमोन आं सोलाबासै भिडिअ बानायनो बाट बिथांमोना भिडिअ बानायनो हरदोंमोन आं भिडिअ बानायनो सोलाबासै आं हाथ'नाय नंला स' बियो बिथांमोना बेखौ बानायनो हरदोंमोन बेबायदिनो जानाय लोंनाय चावमिन जादोंमोन मिथिबायना चावमिन जादोंमोन बाट चावमिन जानायावनो बिथांमोना थैबाय जायगायावनो सासे गोबादों ओरैबायदि जाथाय स' जों जानाय लोंनायनि सायावबो जों गोबां नोजोर होनांगोन आरो जोङो माखासे जानायनि सिगां जों इसोरनियाव माने सोरगोआव थानाय अबंलावरिनाव जों अराय सम माने आरज गाबज्रिनानै जों जानांगौ जे दिनैनि थाखाय जोङो जि जानो नागिरदों जाय माने जायखौ जों जायनि न'खराव थादों बेयाव जि बिजानुफोर दङ जायफोर गाज्रि बिजानु दंफायो बेफोर गासिबो सिलिंखार जानानै गोथार जानानै जोंनि उदै सिङाव मोजाङै मोजां थाहैथों जाहाथे जोंनि उदैयाव जि बे थांगोन बे उदैयाव माने मोजाङै मोजां थाथों स' आं बेखौनो बुंनो सानो लोगोफोर जानाय लोंनायनि सायाव जों गोबां खोब नोजोर होनांगोन जानला मानला बेफोर बिफां लाइफाङाव थानाय बुस्थुफोरखौ जालाबायनाय बे बाथ्रा नङा स' आं साननानै नायबाय आरोना बे जाथायनि सायावहाय जुदि बे एम्फौआ जुदि नांनायावनो मोदोमाव नांनायावनो जुदि बेरलाबदोंब्ला बे बोरायनि उदैयाव माबायदि जाथावना जाखो मिथिबायना बोरायाथ' थैबाय दायो गासिबो मानसिखौ रिकुवेस्ट खालामो मोनथिया हसिया जानला मानला बिफाङाव थानाय जानला मानला नोंनि खेथियाव थानाय जुखामानो सरि जुखामनि खेथियाव थानाय बालाबायनाय नोंथांनि खेथिखौ नस्थ' खालामदों नोंथांनि आबाद मावनायखौ नस्थ' खालामदों बिनि मिनिङा बे नङा कि नोंथाङा बेखौ हमनानै बेखौ जेजों सारनानै बा माबा मोनसे खालामनानै हमनानै बेखौ एवनानै जानाय साला नों एकदबारे ओरै जाबाय साला आंनि खेथि बाथिफोरखौ जाग्रा आंनि खेथि बाथिफोरखौ दंस' खालामग्रा बेबायदि होननानै नोंथांमोना जानो नाङा आं रिकुवेस्ट खालामो जानाय लोंनायनि सायावबो गोबां नोजोर होनांगोन बाट आं बेखौ सिम्पलि बुंनो सानो आं गोबां बाथ्रा बुंगोन जानाय लोंनायनि सायाव समय मथे जानांगौ होनना बुङो बाट एक्सुवेलि आं बुंनो सानो दाख्लैबावै समनिफ्राय आङो माखासे बेरायबाय थाबाय जों बिटिएडि एरिया 4 डिस्ट्रिक्ट बेयाव माखासे कनस्टिटिउयेन्सियाव आं बेरायबाय बेवहाय जानाय लोंनायनि बारा थिग गैया बिनि थाखायनो आंनि उदैयाबो गोबां गाज्रि जानानै दं आं दा बेखौ आङो फल' खालामगासिनो आंनि जानाय लोंनाय सानफ्रामबो जोङो दिनाव सानफ्रामबो फुङाव जों ओंखामखौ जानांगौ बेखौ फल' खालामदों आं दायो आरो बिनि गेजेरावहाय जों जुदि सानफ्रामबो ओंखाम जायालासिनो उदैयाव फुङाव ओंखाम जायालासिनो जोङो सानफ्रामबो बाहेरा बुस्थु मेगियानो जा बायदिसिना बाहेरा बुस्थु जुदि चावमिन बायदिसिना जुदि ओंखाम जायालासिनो जोङो सानफ्रामबो जाबाय थानाय स्टार्ट खालामो बिस्कुट सब अब्ला जोंनि उदैया सानाय जायो आरो बिनि गेजेराव जोंनि उदैया माने गेस्ट्रिक जालाङो आरो लोगोसे बेफोर आलसार गेस्ट्रिक बायदि गेस्ट्रिक जालांनो हमो लोगोफोर स' बैफोरनिफ्राय जों जानगाराव थानोब्ला जोंनि जानाया फिट जानांगोन जायखौ आंबो फल' खालामगासिनो दङ नोंथांमोनाबो फल' खालाम जायालासिनो थानो नाङा सर्टै जोङो दावदै जानाय मा जानाय बेफोर मेगि जानाय बायदिसिनायाव थानो नाङा ओंखाम संना जा ओंखामा जों उन्दै समनिफ्रायनो जों ओंखाम जाबोनाय स' ओंखामा जोंखौ बिराद सक्ति होयो हायोब्ला आथा रुटिफोरबो जा बेफोरबायदि स' रुटिया गोबां सक्ति बेयावबो थायो बाट खम जोंनि ओंखामखौ बे एग्लुंनानै बे बेक्टेरियाफ्रा बेखौ बिराद गोबाव सम नांगौ आरो सक्ति नांगौ जायनि जाहोनाव जों रुटि जायोब्ला रुटिया थाबैनो गेब्लेयो बाट ओंखामखौ जुदि गेब्लेहोनोब्ला गोबाव सम नांगौ होननानै बेखौ डक्टरा बुङो बाट आथाफोरा थाब गेब्लेयो होननानै बे बाथ्राखौ बुङो स' खुलुमबाय रायजो राजाफोर बेखौनो आं रिकुवेस्ट खालामो नोंथांमोना जानाय लोंनायनि सायाव गोबां नोजोर होदो दा समाव मानो होनबा गोबां मेडिसिन होनानै आबादफोरखौ बानायो दायो जानाय लोंनायनि सायाव फिथाइ सामथाइनि सायाव सुयै जानाय मिथिबायना बिनि थाखायनो जोङो दिनै गोबां बेमार जादों मानसिफ्रा जों दा लकडाउन जानाय मानि थाखाय जादों कर'ना भाइरास कभिड-19 जायनि जाहोनाव जोंखौ आखाइ सुनाय आथिं आखाइ सुनाय मास्क गाननाय फैग्रोमोना माल माथाफोर लाबोयोब्ला जों बेफोरखौ सुनाय स' जायफोरखौ जों हुदा खालामनो जोंखौ फोरोंदों स' बेफोर हुदाखौ जों खालामनांगोन जुदि आंनि बुंनाय बाथ्राखौ मोजां मोनदोंब्ला नोंथांमोना लाइक खालामनो हागोन थेंक इउ सो माच गाइस इट्स मी प्रकाश नार्जारी अके गाइस बाय बाय गुड नाइट बाय बाय स्वीट ड्रिम दिनैनि थारिखआ जाबाय 1 जुलाइ 1st of July okay thank you so much guys bye bye